खुलुमबाय स्टुडियो आं दायो दं राजीव बसुमतारी बे समाव चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलाव हाग्रा बिफाननि बिथिङाव एबा हाग्रा बिफाननि मावथिफोरा देवस्रि ओनसोलाव गोबां मानि खमैबो 50निबो बांसिन हेक्टर हाखौ एबा फरेस्ट हाखौ हाग्रा बिफां लाइफांखौ दानस्रांनानै सिलिंखार खालामनानै प्लास्टिकनि न' लुना दंहैयो आरो बिथांमोनखौ होस्रांदों। फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा हाग्रा बिफाननि मावथिफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 4-5 बोसोरनि सिगांसो बिथांमोना गावबा गाव न' थासेयावबो बिटिआरनि सम्पद हाग्राखौ दानस्रांना सिलिंखार खालामदों आरो बे जायगायाव गोबां अरनबारि दंमोन, गोबां बिफां लाइफां मोजां दंमोन, नाथाय बे 3-4 बोसोरनि गेजेरावनो दानस्रांनानै सिलिंखार खालामदोंमोन। बेयाव नोंथांमोना डिसप्लेआव नुना मोन्दों मोनसेबो मोजां न' गैया, गासैबो प्लास्टिकनि न' लुना दंहैयो आरो बे प्लास्टिकनि न'खौ मानो थाखाय लुदों नोंथांमोननो आं रोखा फोरमायगोन। मानो होनना बुङोब्ला खमैबो 5 निफ्राय 10 लाख रांनि राबार बागान एबा राबार बिफां फुलि दोनथुमना दोनहैदों। हाग्रा बंग्राखौ सिमफायनानै एबा बिटिआरनि सम्पद हाग्राखौ सिमफायनानै सिलिंखार खालामनानै माखासे रांखावरि गोनां बिथांमोना बिटिआरनि सम्पद हाग्राखौ सिमफायनानै राबार बागान गायनो थांखि लादों आरो नोंथांमोना नुना मोन्दों। आरो बे राबार फुलिखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा दानस्रांना सिलिंखार खालामदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय 3-4 बोसोरनि सिगांसो बेयाव गोबां बिफां लाइफां दंमोन, नाथाय बेखौ दानस्रांनानै माखासे दुथां सुबुंफोरा राबार बागान खालामनो नागिरदों, साहा बागान खालामनो नागिरदों। बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा बुंगोन दिनैनि समाव? मानो होनना बुङोब्ला बिटिआरनि नायल' जाल' गोबां जोंहा बिफां लाइफां दङ, बेफोरखौ दानस्रांनानै सिलिंखार खालामनानै माखासे रांखावरि गोनांफोरा गामिनि सादा सिदा सुबुंफोरखौ हाजिरा खामलानि मुङाव लाना थांनानै माखासे रायजो राजाखौ बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना एबा रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बेयाव होस्रांजानाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय सिगां दै लोमजानानै थाहैनाय होननानै बिथांमोना फोरमायदों। नाथाय बेनि हेंथायैनो बेनि असिलायैनो हाग्रा बिफाननि अफिसारा फोरमायदों बिथांमोना साफ्रोमबो बिथांमोना बेयाव प्लास्टिकनि न' लुना दंहैयो, बिथांमोना साफ्रोमबो चिरां जिल्लानि दाब ओनसोलाव गावबा गाव मोजां न' दंहैयो। हा दखल खालामनो लाहैनो थाखायसो माखासे साहा बागान राबार बागान गायगिरि रांखावरि गोनां मोना गामिनि माखासे सादा सिदा संसार जानायफोरखौ रांनि लालच दिन्थिनानै बै जायगायाव तिरपालनि न' लुहोदों होननानै हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिटिआर सरकारा बैफोरबायदि राबार बागान गायनो नागिरनाय, साहा बागान गायनो नागिरनाय एबा दुथां सुबुंफोरनि सायाव मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। थारैनो बेबायदिनो बिटिआरनि माखासे हाग्रा सम्पदखौ दानस्रांना सिलिंखार खालामनानै गावबा गाव लाबनि थाखाय साहा बागान रबर बागान गायनो थाखाय थांखि लानायफोरखौ गोख्रों साजा होगोन ना होआ बेखौ फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारखौ मिथिना मोननाय जागोन। थारैनो बे समाव जोबोद दुखुनांथाव होनना बुंनांगोन। मानो होनबा बर'नि सम्पद आरो बिटिआरनि सम्पद साफ्रोमनिबो बे जोंनि बिटिआरनि सम्पद होनना बुंनांगोन। मानो होनबा बेयावहा गोबां बिफां लाइफां दंमोन, गोबां बेसेन गोसा बिफां लाइफां दंमोन, नाथाय 3 बोसोरनि गेजेरावनो बिटिआरनि बे हाग्रा सम्पदखौ दानस्रांना सिलिंखार खालामदों होननानै अफिसार बिथाङा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला बे हाग्रा दानस्रिनानै राबार बागान गायनो नागिरनाय बिथांमोननि सायाव आरो जाखिनि 2-3सो प्लास्टिकनि न' लुना दंहैयोमोन बिथांमोननि सायाव हाग्रा बिफाननि अफिसार बिथाङा मा फोरमाय जों मिथिना लानि। दा थासारियाथ' जेबो नङा, जोंथ' बिसोरखौ बिसिनि न'खौ सिफायनानै बिसिनि गाबनाय मोदै बावहाय बेखौ जोङो माने सेडेस्टिक प्लेजार लानो थाखायथ' जों बे खामानिखौ मावाखै। जोंनि डिपार्टमेन्टेलि जिथु खामानि मावखानांगौ बे खामानिखौसो जोङो इभिकसन खालामफैदों दिनै। मानसिफ्राथ' बाहाय अनेक सेन्टिमेन्ट ड्र खालामनो हागौ, गाबनाय खुनाय बर'खौल' मानो होखारो आरियो बिभिन्न खोथा प्रश्न खालामनो हागौ। नाथाय सोरखारा बा डिपार्टमेन्टआ मानसिफोरनि सेन्टिमेन्टजों सोलिया। मोनसे सोरखारा सोलियो आयेनजों, मोनसे सोरखारा डिपार्टमेन्टआ सोलियो आयेनजों। दा डिपार्टमेन्टनि रुल्स सोरखारनि आयेन बेखौ मानिनानैसो जोंनि मानसिफ्रा सोलिनो रोंनाया मोजां। दा बिथांमोनहा माने खाथिनिनो लावख्रिगुरि गामिनि सुबुं, बिथांमोनहा लावख्रिगुरियाव गावबागाव न' दङ, हा दङ। बिथांमोनहा दै खुरखाजानाय फ्लाड एफेक्टेड होननानै बिथांमोनहा बाहाय थाफैनो नाजादों। नाथाय बिथांमोननि थानायाव जोङो नुदों जे माने 1 लाखनिबो बांसिन रबार फुलि बावहाय सोरबा नङा सोरबा
माने इनभल्भ दङ 1 लाखनिबो बांसिन रबार्ट फुलिब्ला फांसेयाव जुदि 50 थाखाब्ला बाहाय 5 लाख फैसानि रबार्ट फुलि लानानै फैदों आरो बावहाय लेबार लगायगोन प्लान्टेशननि लेबार लगायगोन लेबार चार्ज दङ बाहाय इनभेस्टमेन्ट खमैब्लाबो फेन्सिं टेन्सिं गासिबो लाजोबनानै इनभेस्टमेन्ट माने हिउज इनभेस्टमेन्ट जागोन दा बेखिनि खामानिखौ लावख्रिगुरि मानसि लावख्रिगुरिनि जायफोर सुबुङा बाहाय थाफैदों बिथांमोनाथ' बेखौ इनभेस्ट खालामनो हाया बे हिउज इनभेस्टमेन्टखौ सोरबा नङा सोरबा खालामदों थ' गतिके बिथांमोनखौ माने मा होनो बलिनि बोरमा मा बलिर फाथा साजायनाय बादि जाहैबाय बिथांमोनखौ हाजिरा होनानै दा जाहाथे बेखिनि खामानिया दाजाथों आरो जोङो रबार्ट बर्डआ जिखिनि बेआइनि भाबै उइदाउट एनअसि फ्रम दि फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोना बाहाय ग्रेन होनानै रबार्ट प्लान्टेशन खालामनायनि जानाखि षड़यन्त्र खालामदों बिनि एगेन्स्टै जोङो केस खालामगोन बिसोर थाफैनाय बिथांमोनखौ मा खालामगोन होखारहरनाय जाबाय नामा दा बिथांमोनहाथ' माने गावबागाव न' दंखायो हिसाबै जोङो बिथांमोनखौ थांनो थाखाय रिकुवेस्ट खालामदों बिथांमोना थांनांगौ गावबागाव न'आव थाहैनांगौ आरो बिथांमोना रियेलि फ्लाड एफेक्टेडब्ला बेखौ सोरखारा नायगोन बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय रबार बर्डनि जिखिनि बाव प्लान्टेशननि लबार होफैदोंबा अलरेडि बेखौ बाउन्डारि होखाबाय सोरबा बेयाव बाउन्डारिखौ नुसेयाव मानि थाखाय बिदि खामानि मावदों होननानै बिथांमोना सानो दा बे जाहैबाय रबार्ट गायनायनि नामै बिथांमोनहा हा दखल खालामनाय बे फरेस्टनि हाखौ बिथांमोना रबार्ट प्लान्टेशननि गेजेरजों हाखौ अकिउपाइ खालामनाय इलिगेलि लासैनो बियो जुदि रबार्टआ गिदिर जालाङोब्ला लासैनो बेखौ माने बिसोरो माने एफारे थाबायनानै बिथांमोना माने हाखौ लासैनो मोननायनि खायदा बिथांमोना षड़यन्त्र खालामदों दा बेखौथ' जों जानो होआ खारन बाहाय अलरेडि जोङो प्लान्टेशन खालामदों जोंनि 60 हेक्टर प्लान्टेशना धंस जाबाय बेथ' हिउज डेमेज माने बेखिनि इलिगेल बे आयेन बेरेखा खामानिखौ जोङो माने निमाहा होथावा दा जोङो थेवबो बिथांमोनखौ मोजाङै मोजां न'आव माने गावबागाव गामियाव थांफिननो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोनहा एमब्राब्रा जुदि जोंनि थिननायखौ खावलायनायखौ बुजियाब्ला मानियाब्ला बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय जागोन बर्मन बस्ती ओसरत इक'टास्क फर्सर जितु प्लान्टेशन एरिया 80 हेक्टर्स এইখিনি এৰিয়াত এই ওচৰৰ গাঁৱৰ যিটো লাউখ্ৰীগুৰি গাঁৱৰ মানুহবিলাক আহি পেলাই ইয়াত ইনক্ৰ'চ কৰি গোটেই মানে প্লান্টেশ্যনটো ধ্বংস কৰিছে সেইকাৰণে আমি আজি এই এৰিয়াটো ইভিকশ্যন কৰিছোঁ আমি পুনৰ ইয়াত বৃক্ষৰোপণ কৰিম দেখা পাইছোঁ যে কেৰালাৰ পৰা ৰবাৰ গাছ বাগানৰ কিবা লৈ কেৰালাৰ পৰা কেৰালাৰ কিবা ৰবাৰ গাছ কাটিছে এতিয়া কটা চলি আছে এইটো ৰবাৰ্ট প্লান্টেশ্যন এতিয়া ইহঁতে পুলিবিলাক ধ্বংস কৰি পেলাই ৰবাৰ্ট প্লান্টেশ্যন কৰিবলৈ ৰবাৰ্টৰ পুলি ইয়াত আনি থোৱা আছে ষ্টক আছে নিয়াৰ এবাউট 1 লাখ মানে ৰবাৰ্ট পুলি ইয়াত আছে সেইটো ৰবাৰ্ট পুলিটো ৰবাৰ্ট বৰ্ডৰ পৰা এপ্লিকেশ্যন কৰি পেলাই ইহঁতে ৰবাৰ্ট বৰ্ডৰ পৰা গ্ৰেণ্ট পাইছে বুলি কৈছে এতিয়া ৰবাৰ্ট বৰ্ডে ইয়াত উইদাউট এনঅ'চি ফ্ৰম দি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট ইহঁতে ইয়াত চেংচন গ্ৰেণ্ট অথবা ইয়াত মানে প্লান্টেশ্যন ৰবাৰ্ট প্লান্টেশ্যন কৰিব নোৱাৰে এইটো ৰবাৰ্ট প্লান্টেশ্যনটো হৈছে মানে ফৰেষ্ট্ৰি এক্টিভিটিছ নহয় এইটো ইয়াত প্লান্টেশ্যন হ'ব ফৰেষ্ট স্পেচিছবিলাক প্লান্টেশ্যন হ'ব সেইকাৰণে আমি ইক'টাস্ক ফৰ্চক এই 80 হেক্টৰ্ছ এৰিয়াটো আমি দি দিছোঁ সিহঁতে অলৰেডি প্লান্টেশ্যন কৰি আছে এই প্লান্টেশ্যনটো 60 হেক্টৰ প্লান্টেশ্যনটো ধ্বংস কৰিছে ইহঁতে তেখেতে কৈ আছে যে হাজিৰা কৰি আনি ৰাখিছে ইয়াতে হয় ইয়াত মানে বিশেষ এটা চক্ৰ আছে এই চক্ৰই মানে এইটো ইহঁতক মানে উচতনি দি পেলাই ইহঁতক লেবাৰ হিচাপে ইহঁতক ইনক্ৰ'চাৰ হিচাপে ইয়াত ৰাখিছে পাছলৈ ইহঁতৰ কি প্লেনিং আছে আমি পাছত গম পাম আমি ইনভেষ্টিগেট মানে কি কৰি আছোঁ ইনভেষ্টিগেশ্যনত এইটো ওলাই পৰিব ওচৰৰে গাঁৱৰ সিহঁতৰ ঘৰ আছে তাতে আমি শুনিছোঁ সিহঁতৰ মাটি আছে লাউখ্ৰীগুৰি গাঁৱত কিন্তু লাউখ্ৰীগুৰি গাঁওটো এটা গাঁও এইটো মানে সদায় মানে ফ্লাড এফেক্টেড মানে গাঁও সেই বুলি ফ্লাড এফেক্টেড হৈছে বুলি ইয়াত প্লান্টেশ্যনটো ধ্বংস কৰি পেলাই মানে ইয়াত ইনক্ৰ'চ কৰিব সেইটো গ্ৰহণযোগ্য নহয়
थैंक यू सर सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन